गुड मर्निं गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। नै दा आङो थांगासिनो मोनसे शुटिंआव मादार्स डेनि शुटिं फ्रम FNF क्लथिं आबर रैसुमैनि। आङो फैनानै दा मोनसे लकेशनाव मोनफैबाय। नै जाय लकेशनाव जों लागोन बे लकेशनाव डाइरेक्ट मेकआप खालामनो थाखाय फैबाय। नै फैखांनाय लोगो लोगो साहा लोंनानै आबु सिम्पोलखौ आङो देलायहोखांनानै आबु सिम्पोला मालाबानो मोनसे शुट लाजेनबायानो। मादार्स डेनि हिसाबै आबु सिम्पोला बिमानि रलखौ खालामदों आरो नै आबु सिम्पोलमोनजों दसे थानानै आङो आबु गेमस्रिखौ मेकआप खालामनो थाखाय सिगनेटआव फैबाय। थुदु थांनोसै। नै दा आबु गेमस्रिया लास्ट फ्ल'र 5 फ्ल'राव दङमोन, ओंखायनो जोङो बे फंबायजों आंजों लिफ्टजों थांनानै मेकआप